नैबे भिडिअआ ओरैबायदि जागोन जाय बिथांमोना माने बबेबा जायगायाव हान्थियो आरोना बिदिनो दावबायहैयो ट्रेन टिकेट दाननानै जेनेबा ट्रेन गाखोनानै गोजान जायगाफ्राव थाङो आरोना बेफोरनि थाखाय मोजां जागोन आरो भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय भिडिअखौ अब्लाना बुजिजोबगोन नोंथांमोना आं सिगाङावनो बुंखायो नैबेयो IRCTC खुलिनाय आरोना IRCTC नि अपेन खालामनाय जेनेबा ट्रेन टिकेट दाननायाव IRCTC खुलिनांगौ गोनांथि जायो नालाय बेनिखायनो IRCTC नि ट्रेन टिकेट दाननायनि जिमेल ID बिदिनो इउजार ID खालामनाय आरो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोना बेखौ खुलिबानो नोंथांनि मबाइलावबो माने गोसोबायदि नोंसोरो ट्रेन टिकेट दाननानै गावबा गावनि मबाइलजोंनो माने गोजान जायगायाव थांनो हागोन आरो बेनि थाखाय मोजां नोंथांमोननि थाखाय साबजाथाव बियो नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम जेनेबा नोंथांमोना खाथिनि दखानफ्राव दानोबा बबेबा आलासि जानो सोरनावबा थांनोबा ट्रेन टिकेट दानोबा खाथिफोरनि दखान जेनेबा एसे गोजान दखान सोरनाबाथ' खाथियाव दखान मोना ट्रेन टिकेट दानग्राया एसे गोजानाव जायो सोरनाबा टाउनाव थांलायलायनांगौ गोनांथि जायो बिनि थाखाय मोजां जागोन गावबा गावनि मबाइलावनो दाननानै जेनेबा बिदिनो सोरनावबा नोंसोरो ट्रेन टिकेट दाननो थांबा जेनेबा फैसाफोरखौ बारा लायो ट्रेन टिकेटाव जेसेबां लिरनाय दं बिनि बारा लायो इसोर दाननानै होनायनि नोंथांमोना बिनिफ्राय बारग'नो हागोन एसेबाबो रेहाय मोनगोन आरो गावबा गावनि मबाइलजों दानोबा बेखायनो नोंथांमोना सोलोंना लादो फार्स्टआवनो IRCTC अपेन खालामग्रोनांगौ खुलिग्रोनांगौ पासवर्ड इउजार ID खालामग्रोनांगौ बिनि उनावसो नोंसोरो ट्रेन टिकेटखौ दाननो हागोन आरो नोंथांमोना स्किप खालामनाङा भिडिअखौ नायबानो जाबाय माने लोगोफ्राबो आंना बिराद दावरावथार आरोना ओमफ्राय आङो बिदिनो फ्रि जायगायाव हारसिं थानानै भिडिअ बानायनो मोनाखै बिनि थाखाय आंनि थाखाय एसे दुखुनांथाव जाहैबाय आरो नोंथांमोना नायबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बबेखौबा नोंथांमोना रोंस्लाबाखैबा हास्लाबाखैबा आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो खोन्थाफिनगोन नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय अरायसम आंबो नोंथांमोनजों सापर्ट होगोन बिदिनो आं गोदान बिदिनो आपडेट लाबाय थागोन नोंथांमोना नायबानो जाबाय नेबानो जाबाय बिदिनो आंनि चेनेलाव आं बिदिनो हगारबाय थाखायो आरोना सिगांनिफ्रायनो ओमफ्राय आं एबारबो हगारबाय थागोन माने आङो माखासे खामानियाव दं नालाय आङो बिजि नालाय आं भिडिअखौ लाबाय थानो हाया नङाबा आं कन्टिनिउ फैबाय थानो सानो आरो नोंथांमोना अब्ला भिडिअखौ नायलांदो बारा गोबाव खालामलांला सुरु खालामसै नोंथांमोना नायबानो जाबाय अब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइल स्क्रिनाव थांग्रोदो बेनिफ्राय नायना लाबानो जाबाय बयनिबो मबाइलाव प्ले स्ट'र दंखायो नोंथाङा प्ले स्ट'राव थुबानो जाबाय प्ले स्ट'राव थुनानै नोंथाङा नैबे सार्च अपसन नुदोंना बे सार्च अपसनाव थुनानै होबानो जाबाय IRCTC लिरनांगोन आरोना नों बेयाव IRCTC लिरखांनानै नोङो सार्च खालामबानो जाबाय अब्ला नैफोरबायदि फैबाय IRCTC रेल कानेक्ट आं बेखौ सिगाङावनो इनस्टल खालामना लाखादों नोंथाङा इनस्टल जायाखैबा नोंथाङा इनस्टल खालामना लादो बिनिफ्राय इनस्टल खालामखांनानै नोंथाङा बे अपेन नुदोंना बे अपेनाव थुदो अब्ला गेवबाय इयो बेफोरबायदि गेवगोन अब्ला नोंथाङा जेरावबो थुना नोंथाङा अकेआव थुदो अब्ला बेफोरबायदि गेवगोन अब्ला नोङो बेयाव नायदो बेयाव नों जेरावबो थुनाङा नोङो बेयाव थुनांगोन बै खनानि लगिनाव थुनांगोन नों बे लगिनाव थुनानै बेफोरबायदि ओंखारगोन लगिनाव थुखांबा ओमफ्राय नोङो बेयाव नायबानो जाबाय बेयाव नोङो जेरावबो थुथ'नाङा नोङो नायलांबाय था भिडिअ जेरै थुदों बिदि थुबानो जाबाय नोङो थुनांगोन बेयाव रेजिस्टार इउसाराव थुदो बिनिफ्राय बेफोरबायदि इन्टारफेस गेवगोन इयाव नोङो गासैखौबो फिलआप खालामलांनांगोन बेयाव गासैबो देखायजोबगोन मबाइल नाम्बार इमेल ID इउसार नेम पासवर्ड कनफार्म निउ पासवर्ड गासैखौबो फिलआप खालामलांजोबनांगोन आरो बेयाव मा अपसन दङ अब्ला आंबो खालामसै नोंबो मोजाङै नायना खालामलांबानो जाबाय फारसेनिफ्राय मिस्टेक खालामलांनाङा अब्ला आं खालामलांबाय नोंबो खालामलांबाय थाबानो जाबाय नैबे भिडिअआ माने फार्स्ट क्रिएट खालामनायसो दै नोंसोरो दा नायदोंबा नैबेयो फार्स्ट अपेन खालामनाय क्रिएट खालामनायसो आरो जेनेबा नों खुलिजेननाय IRCTCखौ नोंथांमोना नायनानै मोजाङै सोलोंलांबानो जाबाय सोलोंनानै आरो मोजाङै गाव गावनि मबाइलजोंनो टिकेट दानबाय थाबानो जाबाय अब्ला नायलांदो बेयाव इमेल ID होदो आं मबाइल नाम्बारखौ होबाय नोंसोरबो फारसेनिफ्राय होलांबानो जाबाय आंबो इमेल IDखौ होबाय बयनावबो मबाइलाव इमेल ID थाखायो नालाय बयबो इमेल IDखौ होना लाबानो जाबाय गावबा गावनिखौ माने माखासे टिकेटफोरखौ इमेल IDजोंबो डाउनलड खालामनो हायो ओंखायनो इमेल IDखौ गोसोआव लाबानो जाबाय इमेल IDनि पासवर्डफोरखौ
आंबो होबाय नोंसोरबो मोजाङै नायनानै होबानो जाबाय इमेल आइडिखौ। बेनि उनाव इउसार नेमखौ आङो स्क्रिनावबो होदों। बे स्क्रिनाव जेरै बेफोरबायदि जायो इउसार नेमा, नोंबो बेफोरबायदि क्रिएट खालामनानै होबानो जाबाय इउसार नेमखौ। आंबो दा होबाय, नोंबो क्रिएट खालामनानै होदो। दानिया पासवर्डआवबो ओरैबायदि, पासवर्डखौ आं स्क्रिनावनो होदों, जेरै होदों बेफोरबायदि नोंसोरबो क्रिएट खालामबानो जाबाय। बेफोरबायदि नाम्बारनि जायो, बेफोरबायदि फार्स्टआव नाम जानानै उनाव नाम्बार जायो आरोना। बेफोरखौ नोंसोरो फल' खालामनानै नोंसोरबो बेलेग स्टेपनि लिरनानै होबानो जाबाय। अब्ला आंबो लिरबाय, नोंसोरबो लिरदो थाब-थाबनो, गोरोन्थि खालामलांनाङा। कनफार्म निउ पासवर्डआवबो बेखौनो होबानो जाबाय, सेम टु सेम। बे पासवर्डआव माखौ खालामदों बेखौनो सेम टु सेम बेयाव होबानो जाबाय। आंबो होबाय, नोंथांमोनाबो होना लाबानो जाबाय। भिडिअखौ नायजोबथार, होमबाना फारसेनिफ्राय मोजां बुजिगोन, नङाबा ससेल' नायबा बुजिनाय नङा। बेयाव फार्स्ट नेम, बेयाव नोंनि नामखौ होबानो जाबाय। नोंनि फार्स्ट नेमखौ होबानो जाबाय, नोंनि नामा मा नाम बेखौ होना लाबानो जाबाय। बेयाव मेडेल नाम दं आरोना। बेयाव मेडेल नामा सोरनाबा मेडेल नाम थायो, सोरनाबा मेडेल नाम थाया। बेयाव गावबा गावनि गोसो, होबा होदो, होआबा होनांला। आंना गैया मेडेल नाम। ओमफ्राय आङो टाइटेलखौ होबाय आरोना, लास्ट नेमखौ। बेनिफ्राय डेटखौबो होनोसै आङो। बेयाव गासैबो अपसनफोरा दंखायो, नोंथांमोनाबो नामखौ नायै बानायलांबाय थाबानो जाबाय। नोंबो सायख'ना लाबानो जाबाय, नोंनि डेटआ बेसेबां, नों बेसेबां मायथाइयाव जोनोम जानाय, बेफोरखौ गासैखौबो सेलेक्ट खालामनानै क्लियारै होनानै होलाबानो जाबाय आरोना। गासैखौबो क्लियार होनानै ला, जाहाथे उनाव जेबो माबाया। आंनियाव सिगाङाव बुंखायो आरोना, मबाइल नाम्बारजों खनसेल' माबा IRCTC बानायजायो आरोना, माबा ट्रेन टिकेट दानजायो। जेनेबा ट्रेन टिकेट दाननो हानाय, खुलिनानै लानो हायो, इउसार आइडिफोर बानायनो हायो, डाबल बानायनो हाया। बेनिखायनो खनसेयावनो मोजाङै गोसोआव लाखा। जा पासवर्ड होदों नोंथांमोना मोजां जागोन। इमेल आइडिफोरखौबो गोसोआव लाबानो जाबाय। खननै खनथाम हाया, नोंथांमोना गोसोआव लाखाबानो जाबाय। नोंनि मबाइल नाम्बारजों मोननै मोनथाम खुलिनाया अनलि मोनसेल' जायो। दा जेरै खुलिना लाखाबाय, उनाव हानाय नंला नोंसोरो गोदान खुलिनो नागिरबाबो। आं खालामलांगासिनो दं, नोंसोरबो खालामलांबाय थाबानो जाबाय। गासैखौबो क्लियार खालामलांबानो जाबाय। आनमेरिडखौ होबाय आङो, आं हाबा जाथ'वाखै नालाय आनमेरिड होबाय आरोना। ओमफ्राय बेयाव नोंथांमोनाबो सायख' होबाय थाबानो जाबाय आरोना। नोंथांमोना मा स्टुडेन्ट ना मा, बेफोरखौ गासैखौबो होबाय थाबानो जाबाय। आङो गासैखौबो होलांबाय, नोंथांमोना मोजाङै नायना खालामबानो जाबाय। बेयाव गासैबो दंजोबखायो लिरनाय। आं बुंनानै क्लियार खालामखानि, नोंसोरो बे IRCTC नि इउसार नेम आरो पासवर्डफोरखौ बावनानै थायोब्ला नोंसोरो फरजेट मारिनानै जिमेल आइडिजों गोदान बेखौनो खालामफिननो हागोन। आरो नोंसोर जिमेल आइडिखौ बावफ्लाङोबा नोंसोरो आरो गोदान क्रिएट खालामनो हानाय नंला। मानो होनोब्ला बे मबाइल नाम्बारजों डाबल खननै खनथाम क्रिएट जाफिना। बेनिखायनो खनसेयावनो जा होदों जिमेल आइडिफोरखौबो गोसोआव लाबानो जाबाय। मोजां जिमेल आइडिफोरखौ हो, पासवर्डफोरखौ गोसोआव थानाय जिमेल आइडिफोरखौ, जाहाथे नोंथांमोननि मबाइला बोरैबा गोमायोब्ला, माने उनाव गोदान मबाइल लायोब्ला नोंथांमोना बै मबाइलाव बै जिमेल आइडिखौ लाबोफिन, अब्लानो नोंनि बे IRCTC नि इउसार नेम गासैबो अपेन जाफिनगोन, रेलवेनि कानेक्टआ। अब्लाना नों गोसोबायदि टिकेटखौ बेयावनो दानफिनबाय थानो हागोन आरो जावले। दा नोंथाङा थुदो नेक्स्टआव। गासैखौबो होजोबखांबायबा, आंबो होजोबखांबाय, नेक्स्टआव थुबानो जाबाय। अब्ला नैफोरबायदि गेवफिनबाय। नेक्स्टआव थुबा रेसिडेन्स एड्रेस बेफोरखौ नोंसोरो गासैबो फिलआप खालामबानो जाबाय। आंबो फिलआप खालामसै, नोंसोरबो खालामना लाबानो जाबाय फिलआप। गासैखौबो बेयाव मा दं लिरजोबदो। आंबो लिरबाय। बेनि उनाव रेजिस्टाराव थुदो। जाखांबाथाय रेजिस्टाराव थुदो। अब्ला नैबेफोरबायदि गेवगोन। रेजिस्टाराव थुखांबा नैबेयाव कंग्रेचुलेसन ओंखारबाय। बिनि उनाव अके थुदो। आंबो थुबाय। अब्ला बेफोरबायदि गेवबाय। नोंथांनावबो गेवबाय जानो हागौ बेफोरबायदि। बेयाव होनांगोन नोङो दहाय इउसार नेम बानायनाय आरो पासवर्ड बानायनाय आरो केपचा होनांगोन। बे खेबसेया जेरै दं बिदि थुनांगोन आरो नों बानायनाय इउसार आइडिफोरखौ, पासवर्डफोरखौ दहाय बानायनायफोरखौ होजोबनांगोन। अब्ला आङो आंनि इउसार नेम बानायनाय पासवर्डखौ
आरो गासिबखौबो होजोबलांसै। नोंथाङाबो होबानो जाबाय, नों जेरै बानायदों बेखौ इयाव होलांबानो जाबाय। आं होबा आंनि इउजार नेमखौ होबाय। बे इउजार नेमा दहाय नों इउजार आइडि बानायदोंना बेनो, आं बेखौ होबाय। आरो आं पासवर्डखौबो होनोसै। नोंथाङाबो होबानो जाबाय, फारसेनिफ्राय फिलआप खालामना लांबानो जाबाय। बेयाव जेरै बिदों बेफोरबायदि होबानो जाबाय। बेनिफ्राय केपचाखौ होबानो जाबाय। केपचाखौ जेरै दं बेफोरबायदि लिरबानो जाबाय। फारसेनिफ्राय मिस्टेक खालामलांना मोजाङै नायनानै लिरबानो जाबाय। आंबो होबाय। केपचाखौ होखांनाय लोगो लोगो लगिन दं, बेयाव लगिनआव थुबानो जाबाय। नोंसोरबो लगिनआव थुदो होखांबायबा। लगिन खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि गेवगोन। भेरिफाइ खालामना लानांगौ एकाउन्टफोरखौ आरो नोंनि मबाइल नाम्बार, नोंनि जिमेल आइडिफोरखौ भेरिफाइ खालामदो। बेयाव अटिपि नाम्बारनि अपसन फैगोन। अटिपि नाम्बारखौ थुनानै हरबानो जाबाय। सेन्ड अटिपि लिरनाय नुनायाव बेयो आरो जिमेलनि अटिपि। मबाइल नाम्बारनि अटिपिआ बेलेग, जिमेलनि अटिपिआ बेलेग फैयो, बेलेग बेलेग। जिमेलनिया जिमेलाव फैयो, बेनिफ्राय मबाइल नाम्बार SMS फैयो आरोना। बेनिफ्राय बिदि गेवगोन, इयाव नों पासवर्डखौ थुफिनबानो जाबाय। अब्ला बेयाव केपचाखौबो होफिनबानो जाबाय नोङो जेरै दं ओरै। केपचाखौ आंबो होबाय, नोंबो होना लाबानो जाबाय। केपचाखौ गोरोन्थि खालामलांना एसे मोजाङै होबानो जाबाय, जेरै बिदों ओरै। एसे एनैयाथ' रोंखागोन नालाय बयबो, एसेबो रोंथारि जाथारि मानसियाथ' बोरै खुलिनो हानो, नङा होमबा? ओंखायनो नोंसोरो मोजाङै एसे नायनानै नोंसोरबो नायनानै लिरनानै मोजाङै फिलआप खालामबानो जाबाय आरोना। बेनिफ्राय नैयाव इन्टार पिन होदों, बेयाव 4 डिजिटनि होनांगोन नोङो। आंबो होबाय। बेखौ जेनेबा फार्स्ट IRCTC खुलिजेनबाथाय होनांगौ, ओमफ्राय बेखौ खुलिबासो माने IRCTC आ अपेन जायो आरो, बेनिखायनो होना लादो। आंबो होबाय, अके थुबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवबाय। अब्ला गासिबो साक्सेस जाजोब्बाय। बेयाव नोङो गोसोबायदि ट्रेन टिकेट दाननो हासिगोन। आंनिया दा खामानिया जाजोब्बाय। नोंथाङाबो नायनानै बानायदोंबा नोंथांनियाबो जाजोब्बाय होननानै आं आसा खालामबाय। भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनिफ्राय हाजासे थेंक इउ जासिहरबाय, गोजोननाय जासिहरबाय आङो। आरो गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामबाय।